नै लोगोफोर आफानि इ-रिक्सार गोदान बेटारि रिक्सार बेटारि थरसे गोनां सदिक रेपिड' एक्स कम्पानिनि आरो मडेल मैया लायदों न'आव नांगौ जानायखाय EMI नङा खेबसेनो लाबोखादों आरो बायनानै टेनसन फ्रि दा न'आवबो नांगौ जायो नालाय ओंखायनो नै न'नि थाखाय लाबोदों आरो दा नै सौखायाव थांनो नागिरदों एसे दानबावनांगौमोन आफाया एसे दानबावलाय दावखोनायनि एसे सुबिदा जानायनि जाबाय बाब्राबलायदों गोदान ना ओइ नै र' लासै आयै गावहा हाबाय गोदान ना ओमफ्राय दा आखाइ जवाखै बारा मैयासो गोदान लाबोनाय आरो बियो गोदान मडेल बेटारि थरसेनि थरबा थरब्रैनि नङा आरो खेबसेनो मोनसेल'